जेनेबा सेक्रेटारि हाउसआवनो बिथाङा ओंखामनि इसिं बानायदों होननानै मा बुंगोन बेखौ हारसायाव मोनसे बाथ्रा दङ पागले नखय कि सागले नाखाय कि गतिके बिनि सायाव बहुद माने रायलायबाय थानांगौ खोथा गैया बेखौ आं बार बार बुंदों बिथाङा जौ लोंनानै बिथांनि जि माने ब्रेनाव नार्भफोर दं बे अलरेडि माने डिस्ट्रय जेबो गैलिया आरो बिथांखौ मिडियायावल' फोसावना दङ बिथांखौ रायजो राजाया रावबो सिनाया आरो सिनायबाबो सोरबा सासे जाम्बा जखार माने सुकुर आलि जाय माने कमेडियान एक्टर बेजों समान बेनि कम्पेरिजन गतिके बेबायदि मानसि सासेखौ मानो दिनैबो फोथांनानै दोनदों बे बाथ्राखौ बहुद माने साननांगौ बाथ्रा जाना फैदों खारन बे समाजा दिनै गोजौ माने मोनसे समाजाव थांनो सेस्था खालामगासिनो दङ आरो बेखौ दैदेनदों मानगोनां जोंनि बिटिआरनि CM प्रमद बर' बिथाङा आं बेखौनो बुङो जे हाग्रामा बिथाङा मोनसे समाव जों खोनानाय बायदिब्ला मानासाव थानाय जेसेबां बुरजा मै दंमोन बिथाङानो जाजोबदों आरो दैजिं फेस्टिभेल होननायखौ बिथाङानो फाथिदों आरो बेवहाय आसामनिल' नङा बम्बेनिफ्राय दिल्लीनिफ्राय आर्टिस्टफोरा फैनानै गासैबो माने मै बेदर जानायनि खोथा बा माने खासेव बेदर जानायनि खोथा बे गासैबो एरेन्जमेन्टखौ हाग्रामायानो बिथाङानो खालामदों दिनै जुदि मानासाव मै खमायदोंबा आंनि साननाय मथेबा माने हाग्रामा बिथाङानो बै मै माखासेखौ जाजोबथारदों गोदो जिखिनि माने एमाउन्ट मथे माने गामि ससननाय खालामजानांगौ एरिया एक्सटेनसन जानांगोन नाथाय बे हिसाबै मा जादों अलरेडि बे खामानिया 70% क्लियार फैगौ नैबे डिसेम्बरनि आगोल अलरेडि बे ड्राफ्टआ अलरेडि क्लियार आरो डिसेम्बरनि आगोल जिहेतु जोङो 60टा समष्टि हिसाबै जोङो बेवहाय माने इलेक्सन गेलेनांगोन सनितपुरखौ लाफानानै सनितपुराव 8टा सिट बेयाव एक्सटेन्ड जागोन आरो बाखि जिखिनि 12टा सिट जोंहा 40टानिबो बारा दंबावो बे जोंनि नैबेखिनि जे बिटिआरआव थाखानाय मोनबा डिस्ट्रिक्ट बेयावनो एक्सटेन्ड जागोन गोबां बर' गामियाव जों हाबबोगोन आरो थांफिननायनि रावाबो नाम गैया रावबो जोंनि गामियाव थांफिननो नागिराखै रावबो मुस्लिम गामियाव थांफिननो नागिराखै वेरेस गोजाननि बर'फ्रा जायफ्रा माने नांथाबनानै थानाय जायफोर गामिफोर दंमोन बिथांमोना गासैबो हाबजोब्बाय आरो बियो फैगौ बोसोरसेयावनो नैबे जोंनि जे एसेम्बलि सिटनि जि माने हियारिं बेनि उनावनो BTC फैगौ 2025 एप्रिल मासाव जोङो 60टा समष्टि हिसाबै बेवहाय इलेक्सन गेलेगासिनो आरो